खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया मोनाबिलि समाव आसामनि दुधनैयाव गिलु-बालु गारिनि जाब्रबथाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गारिनि जाब्रबथायाव गंसे नखरनिनो साथाम सुबुंफोरा अबथिरा जिउ गोमाजादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो सानै गुबुन सुबुंफ्रा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोनदों। बे जाथाया गंसे ट्राक आरो गंसे कुइट गारिनि सौग्रावलायनायाव दुधनैनि 17 नं राजा लामायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसुआ आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायनि मुङाव 6 घन्टा गोजोन सोमावसारनाय हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकारनिसिम आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायनि मुङाव गोसोखां बिलाइफोरबो दैथायहरनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया चिरां जिल्लानि गुरुबासानि सिङाव थानाय थाइरगुरिनि गामियाव सासे बर' लाइमोन सेंग्राया गावखौ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमाजानाय लाइमोन सेंग्रानि मुंखौ थाइरगुरिनि गामिनि थागिरि रबिन मुसाहारिनि फिसाज्ला दानसोरां मुसाहारि होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायखौ मिथिनानै पुलिस हान्जाया नुजाथिहैदों आरो थार जाथायखौ संदानगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। भारतनि हादरगिरि मानाव गेदेर श्रीमती द्रौपदी मुर्मुआ फैगौ 7 एप्रिल थामहिनबा गाबोन आसामाव साननैनि हाबाफारि लानानै आसामाव दावबायफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां हादरगिरिया गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि 75थि आबुं बोसोर फालिथाय फालिनायनि फोरबोआव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बारग' दैदेनगिरि रुंसारि रमेश चन्द्र नार्जारिनि सारादुआव नुजाथिहैनानै बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आर'ज गाबदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथां रुंसारि रमेश चन्द्र नार्जारिनि न'आ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय मागुरमारि सेसाफानि गामियाव होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।